23 আগস্ট 2023 त्रिपुरा हास्तेओ चीनी त्रिपुरासानि मोथांजांनानि बागै भारत सरकार 1984 सालनि 23 आगस्टनो तिनिनि हाय सालनो भारत संविधान संशोधन खालायै 49तम आइन स्रांबै त्रिपुराओ 6 शिड्यूल चालू खायमानि खायनानि बागै आइन पास खायमानि ओ साल चीनी त्रिपुरासानि बागै बेलाय बेलाय केनो मुतु खालायजांनाय साल जेमन स्वाधीनता मानमानि जेरकम 15 আগস্ট যে মানমানি হাইনো त्रिपुरासानि यागो आलादा একটা ক্ষমতা ইয়াফারে জাংমানি বইবাই সাতক জাক পিতক জাক শেখ জাক অমহাইনি ইয়াংনি याकारनानि बागै माने यगनानि बागै 1967 सालनि सिमी त्रिपुरा हास्तेओ तामा कसाक तमा कुफुर जत्तनो थानसा खलायै तिउजेस संसालायै सभा खायमानि 17 बछरनि बिसिङनो 1984 नि 23 आगस्ट 6 शिड्यूल जों मानखा अबनो रिक्सावैनो अबनो मुतु खलायनो अबनो बरम रिवैनो अबनि बागै जों तंथलायैनो तिनि चिनि सिमना आमचाय त्रिपुरा मथा YTF TCF जत्तनो कथालायै कायसा बाइक रैली एवारनेस चिनि बररकनो तैबो सायमानथं गोबांमा बरकनो सोंनाय तामनि बागै बरक फायलाय तामनि बागै बरक थांलाय सायमानाय जे तिनि 23 तारिखा त्रिपुरासानि साक बाय चालक जाक कायसा कन्स्टिट्यूशनल कायसा राइट मानमानि साल ओ सालनो खाबाय खुबाय बरम रुइनो तिनि पालायलायमानि साल शुधु तिनरे या खुमुलंगब सरकारी भावे एवं गोबांमा ब्लक कमिटी रक गोबांमा जायगा TF रक गोबांमा जायगा चिनि सिक्लासिमी आलादा माने जत्तो जायगानो तंथक साथक लायै तिनो साल जों अमाहायखलाय पाले बेला बेला का हामबाय मारो विशेषकर चिनि म सिमना आमचायनि चिनि जारा लिडारशिप तंनाय YTF नि चिनि डिस्ट्रिक्ट अर्गानाइज सेक्रेटारि आदर्श दङ चिनि ब्लक नि वर्किंग प्रेसिडेंट राजकुमार दङ चिनि हेजमारा सब जुनालनि चेयरमैन तैयार चिनि अभिजित सं वाइस प्रेसिडेंट चिनि डिस्ट्रिक्ट नि तै गोबां चिनि और लिडार्स रक दङ और नुखाना TCF नि चिनि ताखुक सं दङ अमहायखै जों केबाय वालाया केबाय हामिया सालाया ओइ चिनि एलाकायाव जों कामखाय तुमना तन्ना बागै जों जदन जों कबंनाय आं तिनि कबंना मुसुंगो 17 बछर बयबाय सातक जाका पिदक जाका बुतार जाका तक जाका दांगा नांखा आबनो फानो साक सयै तंमानि यागलो जों 1984 सालाव तिनि 6 शिड्यूल मामा हायनो तिनि चिनि त्रिपुरा सारक जरिनो खालगै चिनि त्रिपुरा सारक रांनि लुबबाय पथनि लुबबाय थांया ओइ थानसानि मारिओ तंखांखाय जों मानानि ताइ बिसे लेरिया किन्तु ओ लेर जोंनो मानिया जात खायनानि बागै जेबाबे 80 सालाव जेबाबे जोंनो चक्रान्त खायमाय तागो चक्रान्त खाय दङ चिनि बिसिङाव डिवाइडेड रुल पलिसि तुबै दङ चिनि बिसिङाव वालायनानै तगलायनानै मिथ्या मामला केस खायै चिनि बरनो हयरानि खायना बागै जे चक्रान्त खाय दंमानि आरो हयतो जों साबधान मा दंनाय एबं तिनि कयना मुसुंगो जत्त त्रिपुरा हास्तेनि त्रिपुरा सारनो फायदि जों टाइम बिसिंनि बिसिक बारकनि बागै फानो थानसाखाय चबा खालायनो म चबा पाइमानि यागलो जों जे मोथांजांनानि बागै जोंनो जेता केन्द्र सरकार बाय जों जे चुक्ति नां बागै जों आलोचना चलि दंमानि आ जागाव BJP नि सरिक IPF ति पर्यन्त चिनि बुबाग्रा लगित लांजाक केन्द्र सरकार बा आलोचना पुइला दुइटा आलोचना का नेक्स्ट आलोचना थाय बुंनाय एवं चिनि बागै आकायसा काहाम लामा फायनाय दङ जे लामानि बिसिंतै चिनि गोबांमा बररक मासाया मानैया लेखापरा स्मासरिया साख्रि माया नक्रय हुक्रय लामा क्रय कारेन्ट क्रय दै क्रय बर अन्तत आलादाखै मानानि একটা चान्स दङ अजराव जत्तनो खालगै बुबाग्रानि नाहार मुंनो ताइ किसा खालगै नासिं तंमैना बागै त्रिपुरा हास्तेनि जत्तो लुकु त्रिपुरासा लुकुरक इयाखा TCF रक बुजि दफानि बरक जोंना लगिरि दङ हा अ जागाव जत्तनो थानसाखै तंनान बागै कबगां हामबाय
Rimaya ke kemai thang di